गोजोन्थों मस्ट वेलकाम बेक नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोजों बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय। बे समाव आं नोंथांमोननि गेजेराव बेखौनो बुंनो सानदों, दा जोंनि बिटिसि इलेक्सन जानो थांगासिनो दङ। बेखौ बिथा लाखिनानै दिनै पाब्लिकफोरनिफ्राय अननाय अनसायनाय मोननो थाखाय दिनैहाय UPPL नियाबो आरो BPF नियाबो गोबांथार बिथांमोनहा बर' हारिफोरखौहाय इमोसनेल ब्लेकमेल खालामनो नागिरनायखौ जोङो नुनो मोनदों। दिनै खाम्फा बरगयारी बिथाङाबो बुंदों दिनै खौसेथि जानायखौ UPPL आ हास्थायो, नाथाय हाग्रामा महिलारी बिथांनि बुंनायखौबो जोङो नुनो मोनदों बिथाङा हास्थायो, नाथाय दिनै प्रमद बर' बिथांनि खुगानिफ्राय जोङो मिथिनो मोनदों माब्लाबाबो गोसो गोरबोजोंहाय दिनै हाग्रामा महिलारी बिथाङा खौसेथि जानायखौ लुबैया होननानै बुंदों। नोंथांमोननि स्टाडियाव मा खालामनानै मा नुयो नोंथांमोनहा कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों नैबे खाम्फा बरगयारी बिथांनि बाथ्राखौ खोनासंखांनायनि उनावहाय दिनै आङो बेखौनो स्टाडि खालामनानै नुदों बिथांमोनहा माब्लाबाबो खौसेथि जानो हानाय नङा। प्रमद बर'आबो बिटिसिनि चिफ लब दं, हाग्रामा महिलारी माब्लाबाबो गुबुननि सिगाङावहाय गंनानै थाग्रा डिपुटि चिफ माब्लाबाबो लानाय नङा, दा गुबुननि आन्दाराव थानाय नङा, बिहाबो चिफनि थाखाय लब दङ, जायनि फलाव जोङो नुनो मोनहरदों आंनि स्टाडि बायदिब्ला बिथांमोनहा UPPL आरो BPF मोननैबो माब्लाबाबो खौसेथि जानो हानाय नङा प्रमद बर' आरो हाग्रामा महिलारी बिथां सानैजों। दा जोङो गेजेर गेजेर बिथांमोनखौ नांलायबाय थानायखौ नुयोब्ला सिबा जोङो नेक्स्टआवहाय रन्जन दैमारी बिथांखौसो जागोन बायदि नुहुरो। माब्रै आंनि स्टाडि बायदिब्ला रायजो राजाफोर बिनि गेजेर गेजेर जोंबो माबा हिसाबैहाय सरकार दानायाव मदद होनो हागोन जोङो बेखौ नुहुरो। जोंनि बड'लेण्ड आम आदमी पार्टीनिफ्राय गासै जोङो 6-7टासो जोङो देरहागोनखौ जोङो नुहुरो रायजो राजाफोर, जोंनि जे आम आदमी पार्टीखौबो। दिनै बिथांमोनहा नांलायनाय खमलायनायनि गेजेरजों जोङो बेखौनो जोङो नुहुरो जोंनि बड'लेण्ड आम आदमी पार्टी जे जोंनि आम आदमी पार्टीयाबो दिनै जोङो नैबे बिटिसिनिफ्राय जोङो जुरिजेनगोन रायजो राजाफोर। दा दिनैहाय बिथांमोननि दिनै BPF आरो UPPL आ नांलायगोन, बेयावनो जोंहा लाब जागोन। दिनै BJP आरो दिनैहाय नैबे APP बिथांमोनहा खौसे एलायन्स जानानै गेलेयोब्ला बिथांमोनहा बांसिन सिटखौ मोनगोनखौ नुहुरो जोङो। नाथाय माखासे जोङो जाथि आरो जनगोष्ठीफोरनि दिनैहाय माखासे जोङो बारहावाखौ नुयोब्ला जोंबो लामैनो सिटखौहाय आवग्रिनो हागोन जोङो बेखौ नुहुरो। रायजो राजाफोर नोंथांमोनहा मा नोजोर बोदों नोंथांमोना कमेन्ट खालामहरनायनि गेजेरजों। दिनै खाम्फा बरगयारी बिथाङा मा बुंनो हास्थायदों, बिथांनि बुंनाया थारैनो सैथोमार नामा नोंथांमोना खोनासंनानै नाय। कारन हाग्रामा महिलारिया मैयाल' बुङाखै, दिनै आगोलावबो खनब्रै खनबा बिभिन्न जायगायाव बिभिन्न खोथा बुंदों बियो आरो रायजो राजाफोरखौ थगायनानै दोनदों। आं खावलायगोन हाग्रामा महिलारी बिथांखौ जे एबसु प्रेसिडेन्ट दिपेन बर' आरो खाम्फा बरगयारी आंनाव फैदों, बाखिखौ मानो बुङा, मानो दोनखोमादों? बे नोंथांखौ लोगो हमनायाव खालि खाम्फा बरगयारी आरो दिपेन बर' थाङाखै, दासिमबो BPF नि भाइस प्रेसिडेन्ट जानानै दं आरो BPF नि सासे मस्ट सेनियर माने नेता रबिराम नार्जारी MLA बिथाङाबो दंमोन। मा खारननि थाखाय हाग्रामा महिलारिया रायजो राजानि नलेजनिफ्राय रबिराम नार्जारीबो दंमोन बेखौ मानो दोनखोमादों? मा बुंनो नागिरदों? दा रहस्यआ बाहायनो थानानै दं। बिथाङा जे ज' जानायखौ नाम मात्रआवसो लुबैयो, रायजो राजाफोरनिफ्राय दाय बारग'नो थाखायल' बुङो, खिन्थु सिङाव बे जे ज' जानायखौ लुबैया बियो प्रमान जागासिनो दङ। आरो जाम्बा जाम्बि रायजो राजाफोरखौ थगायनानै दोननो हागौ हाग्रामाया। बर' जाथिया इसेबां जाम्बा जाम्बि नंला, बर' जाथियाव लेखा गोरोंफोरबो बुजिनो हानाय व्यक्तिफोरबो दंसै, बिथांमोनखौ हाग्रामा महिलारिया दोनखोमानानै दोननो हानाय नङा। बेखायनो आं बुंदों जे मोनसे समावहाय आन्दलन खालामनानै दाजानाय बे बिटिसि, थैजों अरजों दाजानाय बे बिटिसि आरो बिटिआरआव बर' जाथिया गावसा गावसि थानो नाङा, राजनैतिक भाबै, सामाजिक भाबै आरो हायोबा धर्मीय भाबैबो ज' जानांगौ होननानै जों बर' हारिया लुबैदों। गोलाव सम राजनीति खालामबोनायनि उनावहाय गावसा गावसिखौसो जोङो बांसिन नुबोदों। बेनिखायनो सम सम जोंनि जातीय संगठनफोर
एखम्बा बर' साहित्य सभाफोर एखम्बा जोंनि आइजोफोरनि संगठनफोर एखम्बा जोंनि फरायसाफोरनि संगठनफ्रा बुंबोयो जे राजनैतिक भाबै जोङो खौसे जानांगौ ओंखायनो गावसा गावसिखौ फोजोबनो थाखाय रायलायलायनांगौ आरो बेबायदियैनो दिपेन बर' बिथाङा बर' फरायसा आफादनि आफादगिरि जानानै बावैसो उनाव आगोल बियो ज' जानायनि खोथाखौ बुंदोंमोन आरो बे हिसाबै बिपिएफनि सोद्रोमा जानानै रायज्लायनायखौ बाहागो लादोंमोन आंनि नेतृत्वआव रबिराम नार्जारी रिहन दैमारी आरो इमानुएल मुसाहारी आरो जाहा आगोलनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिटिसिनि रबिनसन मुसाहारी बिथांमोनहा बुंबाय जे सार नोंनि लिडिंआवनो बे रायलायनायखौ आगोलनाय जाथोंसै बेखौनो रायलायनाय जादोंमोन नोंथांमोना हयथ' मिथिगौ रायजो राजा बिटिसि बासिया बयबो मिथिगौ जे सानसेखालि सिलिगुरियावनो प्रथम रायलायदों बे रायलायनायनि अखानायैनो जाहा कास्टम बसुमतारी आरो प्रहलाद बसुमतारी मोनहा बे रायलायनाया जेबो नङा बिजेपिनि अक्सिजेन जोबनायखाय दा बिपिएफनि अक्सिजेन लानानै थांनानै थानो थाखायसो UPPLआ बे रायलायनायखौ खालामदों होननानै बुंजेनदों आरो बेखौ लानानै बिपिएफनि गेजेराव गोबां दावराव दावसि जादों सेबलायनाय जादों नागिरलायनाय जादों जे खोथाया बोरै ओंखारखो थाङै थुङै बेबो ओंखारहैबाय प्रहलाद बसुमतारी कास्टम बसुमतारी मोनहा बुंनानै लाबाय जे हाग्रामा महिलारिया जोंखौ लेंहरनानै बुंनो थिनबाय थानायखाय जों बे खोथाखौ बुंनांदों रायजो राजाफ्रा कनफ्यूज जानानै थायो ओंखायनो हाग्रामा महिलारिया रायजो राजाफोरखौ दोनखोमानानै खोथा बुंनायखाय आं बे सिंनि बिपिएफनि खोथाखौ आं दिनै प्रथमबारनि थाखाय बुंबाय जदियोबा आं बुंनायाव दा सेनियर जाहा बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा उसुबिदा मोनगोन आं बुंनायखौ बेफोरखौ बुंनो नाङामोन होननानै साननो हागौ नाथाय रायजो राजाफोरखौ बेसे गोबाव दोनखोमानानै दोननो ओंखायनो आं दिनै बे खोथाखौ बुंबाय बेनि उनावहाय सावरायनाया खेबथाम जाबायमोन गुवाहाटीयाव रायलायदों आरो धालिगाव रायलायदों आरो जेब्लानो रायलायदों ओरैहाय बिपिएफ साइडनिफ्राय खोथा बाथ्राफोरखौ दस्रा बुंबाय थादों बेखौ बयबो मिथिगौ नोंथांमोननि मबाइलाव बांसिन दं बियो आरो बेफोरखौ हगारना होब्ला आं बुंनायनि उनावहाय नोंथांमोना जुदि हगारना होयोब्ला रायजो राजाफ्रा साबसिन बुजिनो हासिगोन आं खावलायो नोंथांमोनखौ बे खामानिखौ नोंथांमोना माव जेन' रायजो राजाफ्रा आन्दोआव थानो नाङा प्रयजन दंसै दिनै गाइखेरखौ गाइखेर नुनांगोन दैखौ दै नुनांगोन गाइखेरजों दैजों लगायनानै नों जुदि दै होनना बुङो गाइखेर होनना बुङो बे थगायनाय जागोन बे मिसा जागोन ज' जानायनि बेलायाव UPPLनिफ्राय जेबो समस्या गैया बेखौ जोङो प्रथमनिफ्राय मिथिदों बेखौ आं मिथिगौ रबिरामबो मिथिगौ बेखौ रिहनबो मिथिगौ बेखौ इमानुएलबो मिथिगौ बेखौ जाहा रबिनसन मुसाहारी जायफ्राबो रायलायनायाव बाहागो लादों बयबो मिथिजोबगौ जोङो दा समस्याया जाहैदों बिपिएफनिफ्राय जाहा हाग्रामा महिलारिनिफ्राय गावनि सार्थ'आ जुदि पुरन जाया एक नाम्बार कन्डिशनाव जुदि बेयो एग्रि जालायलाया अब्ला बियो रायलायनायथिंनो थांहोखाया रावखौबो बेसो जादों आरो जायनि थाखाय आंखौ दखानाव हमनानै बिपिएफ दल नागारनांनाय अबस्थासिम आंखौ लाबोदों बेफोर खोथा बाथ्राफोरखौ हंब्ला हंब्लि आं रायजो राजाफोरनि सिगाङाव बुंनो लुबैयाखैमोन किन्तु बे मैया बुंनाय खोथा बाथ्राफोरखौ लानानै जेब्ला